खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम बोखायलायनायाव खालामनानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय ओमफ्राय नै लोगोफोरा हागगा मोननानै दं आरोखि एकदम खामानि जोबाखैनोमोन माइ मुइ लामनायफ्रा ओमफ्राय बिखुनजा एसे लामनांबाय आरो ओमफ्राय दा लोमजानाय होनब्लाबो जानाय लोंनायखौ एबसेन्ट खालामजाया लोगोफोर ओंखाम गोरलैनि दिन नालाय आघन मास नालाय दा ओमफ्राय ओंखाम गोरलै जानो ओंखारदों जोङो बेवाइनाव ओमफ्राय नै बे गथ'नावबो बिसिनावबो ओंखाम गोरलै नैबे गथ'निनावबो बिसिनावबो ओंखाम गोरलै आरो बिसिनावबो जागोन ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय एकदम रायलायनानै बोरैबा जाबाय ओमफ्राय लोगोफोर आरो मोनसे बाथ्रा एकदम ब्लगखौनो नोंथांमोननि गेजेराव लाबाय थानो हाला आं मा खालामबावनांगौ एकदम ओरैबायदि बेस्थ' जादों नालाय दासान्दि डिउटिया एसे खरा नालाय होमब्ला गथ' आंखौ नाहरगासिनोहाय गथ' दंनियानो बारा खुदुंबाय थायालै आं नोंखौ गगा मोननाया हामगोनलाय नै सनगोन ओमफ्राय फैयै मोनफैबाय जोङो जोंनि बेवाइनि न'आव आरो ओमफ्राय बिसिनाव ओंखाम गोरलै जानानै ओंखाम गोरलैया दिनै न'खराव एसेनो जोंना सात न'खरनो ओमफ्राय सात न'खराव गिदिं जाहैनो हागौमोन मानो होनोब्ला आङो एसे देहाफ्रा ओरै जाना दं नालाय बेखायनो जाहैनो हाला सात न'खरावबो जामाइजोनावबो दंमोन आंनि जामाइजो खालिनावबो बैथिं ओमफ्राय देहाया एसे मोजांबा थांना जाहैगौमोन आरो ओमफ्राय ओंखाम संनो बानानै दा इसिनाव देहाया एसे बोरैबाबाबो जानो फैबाय आरो गगा मोननानैनो बोरैबा जाजोबनानै दं ओमफ्राय जोंनाबो ओंखाम गोरलैया जाथारसिगोन र' लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन जोंनि ओंखाम गोरलैखौबो ओमफ्राय मा मोनजायो ओमफ्राय गासैखौबो फिसा फिसौ लानानै फैजोब्बाय आरो ओमफ्राय दा बिखुनजोआबो फैगोन बिखुनजोआ मालायनाव जाहैनाय नङा दा बेयाव नैबे जाहैबाय आइ खाइलेंनि ओइ खाइलें थाबायलांबाय नोंथांमोना आंनि ब्लगाव नुबाय थाखायो बे जोंनि बिखुनजोखौ जोंनि आइनि बिजावजालिनि आरो जोङो मा होनोमोनलाय आइया एसे गेद्दा खाइलें थाबाय नालाय जों आइ खाइलें होनो आरो आइ खाइलें होनबाथाय एकदम नामजादा जाथारसै आरोखि बाथाबारियाव मोन्दोंना मोनाखै आङो ओंखाम संनो फैनो लागासिनोमोन ओमफ्राय देहायानो बोरैबा नालाय फैनो हायासै मोन्दोंना मोनाखै मोनबाय फैमा एलाय बेबो जोंनि बिजावजालि नोंथांमोना नुवाखैबा नायनानै लादो मोजाङैनो मा जाखो आइ हाय दौरायसे हाय गायनो गायनोङाहाय मा गायलाबायनांगौ गायसो ओमफ्राय नैबेलाय जोंना बिखुनजोआ हाय नुदो दाख्लै बायदि ओंखाम गोरलै जोंहा होनना खोन्था आंनि लोगोफोरनो जोंहा ओंखाम गोरलै ओंखाम जानो फैदों होनदो जोंहा ओंखाम गोरलै ओंखाम जानो फैदों जोंनाव होनना खोन्थादो सोर सोंदों ओमफ्राय बे मबाइला सोंदों ए खोन्था दे ओंखाम गोरलै जानो फैदों ओंखाम गोरलै सोर सोंदों ओरै फैदो फैदो ओमफ्राय मोनखांजोब्बाय नो मा एसे नायनोसै ओइनो जोंना फिसाजो थुनलायाबो माला फैनाय दहाय फैदों फुंनि मोना फैयानो मोनासिगोन नालाय टफि सफि हमनानै रेडिखा आरोखि नै जोंना सोमले गरानिया नोंसोर गुबै आयदायाव मा संखैसो नायना फैनोसै आरो आं बेयाव सङाखै बाहेराव मोननै संबाय अमा संबाय दाउ बयलार संबाय ओमफ्राय बेवहाय दासो अनला संनायदों अनलाया माइरं गोरलैनि फारौ जोंना बोरलि नालाय धोरोमा ओंखायनो फारौ मोनजाथारो आरोखि जोंहा ओमफ्राय ओंखाम गोरलैबा फारौजों अनला जायाबानो गोसोआ थावा आरो नै अनला जाबासो अनलाजों फारौ जाबासो ओंखाम गोरलै जानाय मोनो आरो जोंहाबो जाखाथारो बान्दाखा मालाया जानाय खेबसे ओमफ्राय एफा मोजां ब्लग बानायनायाव लायना स्टप थांना होबाय दा आंनि हौवायावसो दंफैबावो खोमा बेवाया लांखियासो जि आंखौ नुनानै गारनायानो गोलैबायसो मा ओंख्रि इयो एसे बोखारना खोन्थानांगौमोन ना अमा भाजा एवगासिनो नै जोंना बेवाया आयो बेवाय मदिया दे बा ओरै दाउ गोदागासिनो बे दाउआ फुजानोसै खोमा आयु जा लस जासिगोन ना फुजानिखौ जा मोनजाला नालाय ओमफ्राय ओरै नोंस्रा बोआखैना बाजै बोखांबाय दहायनो साला नोंसोर थांनांगौमोन गोथाव संबाय बेवाया ओमफ्राय मानो बिदि लांखिया गोजाङालै बेसेरा थेफालिसो दा रायखांदेरलायो आरोखि थेफालिखौ थैगोनसो बेसोर रायखाङाबा थानो हाया मा होनोमोनलाय बेवाय नालाय ओमफ्राय मानो लांखिया मालायफ्रा सुइटार जोमनानै जि हय बेहा हय लांखियासोबाव बाथोन देगासिनो खोमा नै जोंहा ओंखाम जानो फैबाय आरो ओंखाम गोरलैनि मा बाथोन देदों ना मादों ना बाथोन मोनदों ना मोनाखै मा होनदों ना खर' मासे ना गिदिर बाथोन देगासिनो आरो फिरफिला लानानैसो जायोलै आजिखालि ओंखाम गोरलैखौ नै बिसिनाव ओंखाम गोरलै जानो फैदों जोङो बिस्राबो ओंखाम गोरलै जानो फैदों नै मालाय थबसे ओंखारदोसो ओंखाम गोरलै जानो फैदों बिस्राबो मोनजाथ'वाखै होनदों ओमफ्राय गथ' थिफिया दाबो उन्दुवाखै ओइ गथ' आयु दाबो उन्दुवाखै थफिया ओमफ्राय आयु आंखालाय फावा देन्जारसो माथो बेलाय थफिया हम थफिया ओलै अखा हादों अखा बिहामजो फैयानो नोंसिना नों गैया गथ'आनो बे गथ'आनो बे खुगायानो खथेब बे गथ'आनो जि नायै आंखौ दा फैफिनलायबाय जोङो जोंनि बेवाइनि न'आव आरो ओमफ्राय इसोरजों ओंखाम जागोन होननानै जों जाखायाखै आरो ओमफ्राय संगासिनो खावगासिनो नै आंना बिजावजालि खाथेबाबो संफैदों आरो
मा मावखांखो बेस्रा जाबाय दुन्दो जागासिनो संना होननानै संखायाखै मा संखो मा संखो बेखौ संना ओंखाम संग्रा आरो ओंखामजों दालि दाउल' खाथिसोमोन खालामो ओमफ्राय जि आलु ओमफ्राय ए आयु साबावलाय सोर हास्लाबनो बिसिनिबो दाय नङा सोरनि बिसिनिबो ए फारौजों अनलाजों दाउखौ संबाय जाहैदों मिथिखायो आङो स्टाइल होदों जाखोबाबो जाजायो आरो मोदाया मिथियो दसेनो जाखोमोन आं नोंसोराबो खोन्थाना दे मोदायनो आं जाखोबासो नङा आं मोदायबो आं जाखोबासै आंबा बस्थाया बोरो ओंहाय एव जालाबायसै बस्थाया बोरो बस्थाया ए जालांदो ओमफ्राय इसिनाव ओंखाम जानो दोननाङा लोगो लोगो जानो खावबो जिरायबाय आरो नै गोजौआव माखासे गाहायाव माखासे दैया गुदुं दे जानोसै जिरायनानैल' जागोनहाय दिनै मेरला हा गुसु गानो बाथारदों आङो बेबायदि हा गुसु गानो बानानैथ' न'मायदि होना लाजोबबाय नै ओहो थारमाने आंहा खायदा दं आरोना सेन्देल सोनो मोननाय सेन्देल सोनो मोननानै सेन्देल सोनो गान बुजाबाय जिथारनायखौ गानो नां नांगौखौ मा सुना लादो इदिनो जि मोजां मोनालाय ए थैदोसै सफा गोनांसो जाबाय खोमायानो लासै मा होनदों ओमफ्राय मोनसा जाबावबाय नै खाफाला बयहाबो दंहाय मानो खाफाल गैया सोरबा मानसिखौ खाफाल गैयि नुदों लोगोफोर रावखौबो खाफाल गैयि नुवाखै आं दुनियायाव रावखौबो खाफाल गैयि नुफेराखै आङो नै आं मावा दाङा मोनजायाखै मावनानैसो मोनजादों नेक्सटलाय मा आयु फुरबाय आरो ओंखामखौ हिसाब होदो मानसिया सोरनाव सोरनाव साबैसे दं नोंसिनावबो जाफैयोनो बयनावबो एसे ओमफ्राय नै आहायाव जानोसै दे दाइल सबजि दे होदो दे हाथासुनिनि ओंखाम जायो होनलायलांबाय जादु जाया मानो बे आइखौ जौ लोंदों नोङो जौ नङा दे दैसो लोंदों नै लोगोफोर जौ नङा दैसो ओमफ्राय नोंहा इदिसो जानोसै हारसिं जानोसै इसोर अनलाखौ होबाबो जेबो नङालै गथ'फोरनो अनलाखौनो होदो दे अनलाजों फारौ मा जाखो बेरेंसि जाबाय लोंनाया बारा जाबाय खोमा ओंखाम गोरलैनि आयु नै मा बुस्थु बेलाय मा बुस्थु लोगोफोरनि बायदोंआलाय माबासो गनसो नै मुगैनांगौ जेबो गैया गनसो जाम्बि गथ'आनो जाम्बिसो दा जों जाबाय आयु दिबि आइनि उनुसकाया अनलाखौ जागौमोनदां उनुसका जायो अनला थारमाने माबाखाय गोसोआव फैदों खोमा गथ'आबो दंहो जानो बायो दिबिया बिराद जानो बायो जोंना अनला ओंख्रिखौ बिफायानो जायाबा अनला नङा र' माबा जायामोन मादा बिफाया अनला ओंख्रि होनबाथाय जि रागा जायोमोन अनला जाया नारजि जाया जायोना मादा बिफाया जाथ'वाखैमोन आरो नै दासो जानो नागिरदों मा ओंख्रिमोन अनला फारौ अनलाजों दाउसोमोन ने फारौखौलाय मायाव होथो होखो गाव गोजा भाजायाव बेसे गोथाव न'निल' जायो नालाय एसेल' सङो आरो जासिगोन दा जोंहा जाखांबाय दाना गाव गावबागाव गलियाव बासाबो हैनोसै आरो गुदुं अब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबसिननायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोङो फैबाय डाइरेक्ट उन्दुफैबाय नै फिसाजों आं बिफायाथ' फैथ'वाखैनो माबा मा होनो दासो ओंखाम जादों बिसोरो ओमफ्राय दोनबावनो आरो बाय बायसै उन्दुदो दे आंनि फिसाजो सोमब्लेगरानि बाय बाय